खुलुमबाय गोजोन फुंबिलिनि गासैबो बड'लेण्ड बुब्लिनि अनसायगिरिफोरखौ बरायग्रोबाय। दिनै 17 जुन मंगलबारनि फानजामुथिखौ फरायथिनो लादों आं भाग्यश्री बसुमतारिया। फानजामुथिनि गिबियाव दं मेष राशि। गोबावनिफ्रायनो मोननो लुबैनाय बेसादखौ मोनफुंगोन, गोसोखौ रंजाखांनाय मोनगोन, मोजां सान। वृष राशि। नोंथाङा गोजौ सोलोंथाइ लानो हानायाव बयजोंबो बाख्नायजागोन, ओनसोलाव नोंथांनि मुं गोसारगोन। मिथुन राशि। नोंथाङा धोरोमनि बेरेखा हाबा मावफ्लांनो हागौ, धोरोमनि फारसे नोंथांनि फोथायनाया गोमालांगोन। कर्कट राशि। फिसा बाथ्रानि थाखायनो नोंथाङा सोरजोंबा नांलायनो हागौ, सोमोन्दो गावस्रालायगोन, गाज्रि सान। सिंह राशि। गोबावनिफ्रायनो आसा खालामनानै थानाय सिमांआ जाफुंगोन, नखराव गोजोन थासारि फैगोन। कन्या राशि। नोंथाङा गावनि थांखिसिम सौहैनो हागोन, गोसोनि मिजिंआ मोगथां महर मोनगोन। तुला राशि। मावनो लानाय खामानिफोराव हेंथा मोनगोन, गोबां दुखु जारला सहायनांगोन। वृश्चिक राशि। समाजनि हाबा मावनो नोंथाङा बिबान मोनफानो हागौ, नोंथांनि मावनांगौ खामानिफोरा बांनायनिफ्राय बांलांगोन। धनु राशि। नोंथांहा सोरजोंबा सुथुर जालायना थानाय दंब्ला जोबस्रांगोन, लोगोथिनि गेजेराव गोरोबलायनाय फैगोन। मकर राशि। थांखांनाय जाथायफोरखौ गोसोखांफ्लांबाय थागोन, गोसोआव गिनायजोंनो उसुखुथु मोनबाय थागोन। कुम्भ राशि। नखरनि जाथि खुरमाफोरनि गेजेराव गोरोबलायनाय फैगोन, बयजोंबो अनज्लायनानै थानो हागोन। मीन राशि। बिसि फिसायनि गेजेराव दावराव दावसि सोमजिगोन, सोमोन्दो गावस्रालायनो हागौ, गाज्रि सान। दिनै सानसेनि राशि फरायथिनायाबो एसेनोसै। आसा खालामो नोंथांनि दिनैनि साना मोजाङै मोजां थांगोन, बेखौ बड'लेण्ड बुब्लि नखरनिफ्राय मिजिंथिबाय। गोजोन्थों। गोजोनथाव खौरां। बर'नि आंगोथार गोथाव ओंख्रि जानो मोजां मोनग्रा रायजो राजाफोरनि थाखाय गोजोनथाव खौरां। बर'नि आंगोथार ओंख्रि जानो मोजां मोनग्रा रायजो राजाफोरा बे गोदानै खुलिनाय लाइजौ हटेलाव हाबफैनो हागोन। जाखांफुहांनाय लाइमोन फालांगिरि गपेश बसुमतारिया अदालगुरिनि टंलायाव बेखेवदों बर'नि आंगोथार ओंख्रि मोनग्रा गंसे हटेल। अदालगुरि जिल्ला टंलानि मिउनिसिपाल बर्ड मावख'नि साखाथियाव गोदानै बर'नि गोग्गो जानाय आदारनि गंसे लाइजौ मुंनि हटेल बेखेवदों। अदालगुरि जिल्लानि सिङाव थानाय फालांगिरि नोगोर टंलायाव गोदानै खुलिनाय बे लाइजौ हटेलाव बर'नि दोरोङारि जाग्रा आदारजों लोगोसे गोबां जाग्रा आदारफोरबो मोननो हागोन। गोदानै बेखेवजानाय बे लाइजौ हटेलाव अमा बेदर, बोरमा, लकेल ना, साम', नारजि, अनला खारै, थास', मैथा आरो नाफाम आरो गोबां आइटेमफोरखौ मोननो हागोन। बेनिखायनो नोंथाङाबो अदालगुरि जिल्ला टंला लामाजों थांलाय फैलाय खालामोब्ला बे गोदानै खुलिजानाय लाइजौ हटेलाव हाबनानै बर'नि दोरोङारि गोथाव जाग्रा आदारफोरखौ जालांनो हागोन। आरो नोंथाङा नैबे 9101758967 जानबुं नम्बरनि गेजेरजों खौरां लाहरनानै आबुङै मिथिना लानो हागोन।